दिनै सैत्र दाननि जोबथा खालार, दिनै मोसौ बैसागु बा मोसौ थुखैनाय दिनै दिन। दा बेखौ लोब्बा लाखिनानै बर'फ्रा गोदोनिफ्राय गोबां मैगं बुथुमनानै दिनै जायोब्ला माखासे बेरामफोर साफिनो हाया बुङो आरो मोदोमा गोखा जानानै थायो बुङो। बेखौ जों बुंनाय राव नङा, बियो गोदो आबै आबौमोन बुंलांनाय राव आरो बेखौ जोङो जानानैनो बर' सुबुंफ्रा माखासे बेरामनिफ्राय रैखाथि मोनबोदों होननानै जोङो साननो हायो बा जोङो मोनथिनो हायो। दा बेखौनो जों बुथुमनानै दिनै माखासे मैगंफोरखौ सिनायथि होनो लाबाय। दा नैबे जाहैबाय फार्स्टआव फुंखा, नैबे थाराय, नै बियो लाफा, नै बेयो जाहैबाय जरेमा, नैबे जाहैबाय ओइ बे मामोनलाय नैबे खुथ्रा आरो बुथुवा, नै बियो मासुन्द्रि, ओमफ्राय नैबेयो लाफा सायखं, लाफा सायखं ना बियो लाफा सायखं, आरो नै बियो दाउफेन्दा, ओमफ्राय नै बियो बे मामोनलाय हेद सजना नङा बियो ब्रह्मपुत्र, ओमफ्राय नै बे जाहैबाय सजना बिलाइ, बेनिफ्राय नै बियो जाहा अन्थाइ बाजाब, ओमफ्राय नै बियो नेरसोन बिलाइ, ओमफ्राय नै बियो थालिर आथियानि गोरलै थालिर फस्ला बुङो आरो बेखौ। ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा सिंग्रि मोखै, ओमफ्राय नैबे मानामुनि फिसा गिदिर, खुन्थाइ, मैस्था गोखै, मैस्था गोखा, ओमफ्राय नैबे खान्थाल, ओमफ्राय नैबे मोदोमफुल फिथाइ, मोदोमफुल बिबार, ओमफ्राय नैबे थालिर आथियानि मैखुन, ओमफ्राय नैबे जोंहा दिंखिया, ओमफ्राय बिलाथि दङ बिथिं, ओमफ्राय नै बियो एलासि मैगं बर'नि मुंदांखा बियो, ओमफ्राय नै बियो बे मा मैगंमोनलाय बे दाङा जाहैबाय, ओमफ्राय नै बियो सजना, खिफि बेन्दों, दिंखिया, बेनिफ्राय नै बियो फाथो गोखा, ओमफ्राय नैबे जाहैबाय थास' गोसोम। दा बेखौ जोङो माजों जागोन नै नायदो, फार्स्टआव जों अमा बेदरजों जागोन, ओमफ्राय नैबेखौ बिदि जाया दै, भुल बुजिनाङा, नैबे माबाखौ खुजिमा बिदैखौ एक्सट्रा फ्राय एवनानै जागोन आरो। ओमफ्राय दा बिसिनिखौ गासैखौबो अमा बेदरजों जायोब्ला गोथाव जायो आरो। बेवहायनो दा जोङो बिसिनिखौ रेडि खालामसै दा मोनानि थाखाय। जिसिनि हायो बुथुमबाय, माखासे मैगंफोरखौ मोननो थांला, मानो होनब्ला एवस्रां एवस्रिं खालामजोब्बाय बारिफोरखौ, बारि बागानफोरखौ साफा लाखिबाय थायो नालाय बेवहायनो मोननो थांला नागिरबाबो। दा जोंनि बर'नि मैगंफ्रा गोमालांनो हमदोंसै आरो। दा जों जिसिनि हायो बुथुमबाय, आरो गोबां मैगं दंबावोमोन, नायगिरबा मोननो हागौमोन, खिन्थु बहुद गोजान गोजानाव थांना नायगिरनांगोन, बेवहाय जोङो नायगिरनानै कानेक्ट माबा बुथुमनो हायासै। बिसिनिखौ होबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिथ'नाय जाबाय दे।